खुलुमबाय हाय लोगोफोर दानो आंनि गोसो गोरबो जिउसो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोयो दानो नायदो नोंथांमोना नैबे जाहैबाय सिकिउरिटि ड्रेस नायलांनो हागोन दाना आङो बे ड्रेसखौ मानो गानदों आङो दा सिक्किमावसो दंफैयो दा बे सिक्किमाव आङो सिकिउरिटि खामानि मावनो फैदों बेनिखायनो नोंथांमोना दसे भिडिअखौ नायलांदो आरो लोगोसे नैबे फंबाया आंनि न'नि मानसि आंनि आयंनि फिसाला आंनि ब्रादार दा बेनिखायनो दा बिथाङा आंनिफ्राय गिदिर खामानि मावो आंनिफ्राय माने बिनि खामानिया बांसिन आरो बिथाङा मोननाय बान्थागिरियावबो बिथाङा गिदिर बान्थाखौ मोनो दा बेनिखायनो बिथांनि मुङा जाहैबाय बिथाङा गावनि सिनायथिखौ गावनो होथोंसै बिथांजों एसे रायलायदो बिथांजोंहाय दा बिथांखौ आङो बिबुंथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय दा बिथाङा गावनि मुंखौबो खोन्थासिगोन आंनि नामा रितुन मुसाहारि आङो बे सिक्किमावनो डिआरइ कम्पानियाव मावो सिकिउरिटि अफिसार मावो बे आंनि बिदा आरो गामिखौबो खोन्थादो फुलकुमारि आसाम खासियाबारियावहाय जोंना मा फिसआव गरसेखौ गोलैयो ओमफ्राय डिस्ट्रिक्टआव क'क्राझार बेयावनो हामबायसै बिदिब्ला बिथांनिफ्राय ससेब्लाबो खोनानो मोनबाय नोंथांमोना सोरबाफोर गार्डआव खामानि मावनो गोसोब्ला नैबे बिथांजोंहाय लोगो लानानै फैफानो हागोन सोरबाफोर बेखार सेंग्राफोर दंब्ला माउन्ट हटेल जोंना साइडजों गार्ड दङ सोरबा खामानि नांगौबा मोनगोन आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन औ बेनो बिथाङा बुंबाय खामानि नांगौब्ला माने आंखौ फन हरदो आरो बिथांजों आङो कानेक्ट खालामना होनोसै सिक्किमाव सोरबाफोर फैनो गोसो दंब्ला बिथाङा माने एस' मावो सिकिउरिटि अफिसार एस' दा आङो बिथांनो आङो इनफर्म होगोन आरो नोंथांमोना सोरबा फैनो गोसो दंब्ला एबा फैनो लुबैदोंब्ला खामानि मावनो लुबैदोंब्ला बेखार ओरैनो सेंग्राफोर ओरैनो आलां जालां दङब्ला माने थानायफोर नोंथांमोना खामानि मावफैनो हागोन माने आंजों कन्टेक्ट लानानैहाय औ दा आंनि नाम्बारा जाहैबाय 7099106745 आरो खेबसेबाव 7099106745 नाम्बारखौ आं डिसक्रिपसनावबो होनानै होगोन नाम्बारखौ डिसक्रिपसननिफ्राय लाब्लानो जाबाय बे स्क्रिनाव आं होनानै होगोन बेनिखायनो आरो नों एसे रायलायबावदो बिथाङा नै रायलायबावनो गोसो जादों माबाफोर खोन्थाहरनो लुबैदों खोनासंना लादो आंना नाइटआव जादों डिउटिया ओमफ्राय मैया फैनायखाय गेदेरा बेखौ आं लोगो हमनो फैदों बिथाङा माबायदि मावदों होननानै आं एसे नोजोर होनो फैदोंमोन दा रायलायदों आरोबाव जों दुखु सुखुनि रायलायलायदों आं डिउटियाथ' आंना मोनायावमोन जोब्बाय दहाय जोबनानै आं रुमावबो थांखांबाय नास्ता थास्ता जानानै फैफिनबाय आङो गिदिरखौ एसे नायनो मैया मोनायाव सफैदों नालाय बिथाङा बेखायनो आङो बिजोंहाय रायलायस्लाबनो हायाखै बेखायनो दा बेखौ रायलायनो फैदों आरो ओमफ्राय कम्पानियाथ' अनेक गिदिर मानो होनबा साइडजन गार्ड दङ आंनाव आंनि आन्दारावनो दं मावो बाव नेपालि दं बिहारि दं बर' नै जों सानैल' जादों दाबो ओमफ्राय नेपालिफोर बांसिन दं बेवहाय सिक्किम नालाय बिहारि दङ बाङालिफोर दं गोबां मानसिफोर दं आरो बेवहाय पेसाफोर मावगासिनो दङ डिउटिया गावबा गाव पस्टआवहाय जेरै दा नैबे मोनसे पस्टआव दोनदों आङो ओमफ्राय बेवहाय बियो दिनैहाय माजों थागोन बियो दहाय बे 8टानि फैबाय दा माजों थागोन 6टाजों थागोन बियो ओमफ्राय बिनि जानाय लोंनाय गासिबो बावनो सफैजोबगोन बियो थांनानै जाहैनाङा टिफिनाव फैगोन ओंखाम रुटि बायदिसिना गासिबो फैजोबगोन आरो टाइमावहाय 12थायाव बिनाव फैगोन बेफोरबायदिनो आरो बे कम्पानियाव जानाय मोनो बिथनबो होयो बिथना दा ओरैनो 11,000 होदों सासे मानसिनो रुम फ्रि रुमाबो मोजां दैनि माने जेबो सिन्था गैया ओमफ्राय 2 घन्टा अथि मोनो दैलि होमब्ला बिदिनो 13,000सिम खामायनो हायो दा जोङो आसामनिफ्राय सिक्किमाथ' बारा गोजान नङा बिमा बिफा दुखु सुखुनायाव जों थांब्रबनानैबो नायनो हायो नङा होमब्ला जों बेंगालर थाङो बिसि गोजान थांनांगौ जों सानथामनि लामा गाखोनांगौ ओमफ्राय थांनानैहाय ओरैहाय एखमबा न'फ्राव बिपद जाबाय फैनोनो हाया जों
आङो जोबोद सिन्था खालामबाय जानाय नंला आं बेंगालराव थांला होननानै आं मोनसे कन्टेक्ट मोनदों आरो कन्टेक्ट मोनना आं बाव फैबाय आं मावनाया गोबाव जाबाय बेवहाय ओमफ्राय दा आं मोजां मोनो बेवहाय थानो जायगाफ्राबो मोजां जानाय लोंनाय गासिबो मोजां जोब थान्दाथार मोजां थानोबो गरम गैया गोजाङोल' खालि बेफोर जायगायाव थाफैबाय आरो आं बेंगालराव थानाय समाव गोगोम टेनसनमोन न'खरनि मानसिखौ नायनो गोसो जायोमोन नाथाय एखमबा जोंहा टिकेटानो मोना सानसेखालि फैनायाव आं बाथरुमावसो फैनांदों बाथरुम खाथियाव गसं गसंसो बेंगालराव थ' गोजान बोरै थांनो जोंलाय दा बेखायनो जों खाथियाव मोनबा जोङो पास घन्टानो जोंनि न'खौ मोनहैयो माबे साबसिन जाबाय जेसेबां पेमेन्टआ एसे खमब्लाबो गावनि न'आव खाथियावथ' मोनदों लोमजानाय सामजानाय दुखु सुखु जों नायनो हादों बिमा बिफा गामिफ्रावबो माबा मोनसे जाब्रबबा थांब्रबनो हायो आं मास मोननै लानानै सानबा 6 दिनखौ सुटि लाना थांनो हायो आरो बेफोरबायदि फेसिलिटि दं बेवहाय मिथिबाय दा रायजोफोर बेखौनो आं खोन्थाहरदों आरो नोंसिनो हामबायसै बिथांनिफ्राय नोंथांमोनहाबो खोनाबाय बेबायदिनो खालामदो सोरबाफोर बावनो गोसोब्ला जोंजों कन्टेक्ट लानानैहाय माने फैनो हागोन न'फ्राव ओरैनो थानो बाबाय होननानैहाय बे हाजोखौ एसे देखायना होदो आं एसे केमेराखौ सिनारिखौ नोंथांमोननो खोन्थानि नायना लादो नैबे रड जाहैबाय मोनसे रड बियो नैबे जाहैबाय रड बियो नैबे लामा बियो बबाव थांगोनथाय नेपालाव थांगोन दां बियो नङा सिलिगुरि थांबाय बियो सिलिगुरियाव ओमफ्राय नैबे हाजो दै दं नै दै बोहैगासिनो स्राय स्रायनो बे दै नैबे गाबनाया जाहैबाय आवासा बेखौथ' नुनाय नंला बेखौ दैखौ आं एसे उनाव खोन्थानोसै बेखौ नुनाय नंला रायजो राजा नोंथांमोन माने गोथौथार जि माबा दं दा 10 मिटारसो गाहायाव दं होनना खोन्था 10 मिटारसो एसे गाहायाव दङ बे दैखौ उनावहाय आं भिडिअ मोनसे खालामबावबा बेयाव नोंथांमोन आङो खोन्थासिगोन बेवहाय दिनैहाय जाथ'नाय नंला माने आंबो सिक्किमाव सफैनाया बारा गोबाव जायाखै बेनिखायनो आङो जेब्ला नेक्स्ट भिडिअ खालामो होमब्ला नोंथांमोनाबो नायदो अब्ला बिदि हामबायसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट आरो लोगोसेयै अननानै साबस्क्राइबार खालामना होदो नोंथांमोननि अननायजोंसो गासैबो जाजोबो बेनिखायनो हामबायसै एसेनोसै आंनि भिडिअआ गोजोन्थों बाय बाय